हेलौ लोगोफोर, फाइनालि साहित्य सभा जानो थांगासिनो दं बा जानोसै नै बानायगासिनो। दा नोंथांमोननो आं लाना फैदों। दा नोंथांमोनहा नायनो हागोन, आंजों लोगोसे फैदो नायनि। दा बिजनि लावगाव फोथाराव जागोन बे डिस्ट्रिक्ट चिरां। दा आं नोंथांमोननो गोदान बोसोरजों लोगोसे खुलुमनाय जासिहरबाय, खुलुमबाय त्रिपुरानि थाखाय खुलुमखा। दा नोंथांमोनखौ आं गासिबो बरायबाय आंनि चेनेलाव। दा बेनो जाहैबाय मेन पेन्डेल। दा आं नोंथांमोननि सिगाङाव दा लासै लासैनो आं खिन्थालांबाय थागोन। दा नोंथांमोना नायनो हागोन। नै बे जाहैबाय दा बानायगासिनो फाइनालि 9-10-11सिम। नैबे जाहैबाय मेन पेन्डेल। बेयाव आलासिफ्रा जिरायगोन आरो नैबेहाय मोसागोन। दा नोंथांमोनखौ आरो मोनसे मेसेज हरनो सानबावदों आङो। दा जोंनि रैमालि कलेज बिएडनिफ्राय 9 थारिखआव बाथिसे ओंखाम जाहोगोन जोंहा। बिथां राजेन सारा मानगोनां कलेजनि चेयारमेन राजेन बसुमतारिया जाहोगोन, रैमालि कलेजनि चेयारमेन। दा बिथाङा 9 थारिखआव बाथिसे जाहोनाय जागोन, ओंखाम बाथिसे जाहोगोन 9 थारिखआव। दा नैबेयावनो दा नोंथांमोना आं खिन्थालांबाय थागोन लासैनो। दा बानायगासिनो नै। दा नोंथांमोनखौ बे 9 थारिखआव गासिबखौबो लोगो मोनगोन होननानै आं सानना लायो। दा जोंनि कलेजनिनो गासिबो स्टुडेन्टफ्रा बेहाय ओंखाम खुरगोन 9 थारिखआव। दा नोंथांमोनखौ आङो बे ओंखाम जानाय बा साहित्य सभायाव लोगो मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय। दा नोंथांमोना आं खिन्थाहरनाय थाबाय, बाथिसे ओंखाम जाहोगोन रैमालि कलेजनिफ्राय जोंहा मानगोनां राजेन बसुमतारि कलेजनि चेयारमेन। दा बैथिं NCC प्रेक्टिस खालामगासिनो, आं खिन्थालांबाय थागोन। आरो बै जाहैबाय बर'नि ट्रेडिसनेल न' बानायनाय जादों थोरिनि। मा होनो आं बारा मिथिजोबला। दा नोंथांमोना खिन्थालांबाय थागोन लासैनो, फैदो लोगोसे। प्रेक्टिस खालामदों नै NCC। मेन पेन्डेल दासो बानायगासिनो। दा बैथिं आरो लाना फैबावगोन, मोसानो सोलोंगासिनो। बैहाय ट्रेडिसनेल बागुरुम्बा, ट्रेडिसनेल दौदिनि मोसानाय, बारदै सिख्ला मोसानाय, दाहाल थुंग्रि सिबनाय मोसादों। दा बेयाव नोंथांमोनखौ लाना फैगोन। ओइथिं आलासिफोर थागोन गोजान गोजाननि, आरो भलेन्टियारफोर थागोन नैबिसोरथिं। आरो एकदम बैथिं ओंखाम जाग्रा दं, एकदम सरबनि साहा खोलाहा ओरैहाय प्रग्राम गेवलां मेल, नै बिथिं ओइलाय सरबनि सानजा। आरो मोनसे खोथा सानदों आङो, दा गारियाथ' दोननो बहुद प्रब्लेम जागोन बायदि मोनदों आं नायनायाव। आरो गासिबो खेथि खालामजोबदों, बेसर फोदों, थेमसि फोदों मालाय एकदम। आं दाब दाब जायगानिफ्राय फैनायफोरखौ आङो बहुद प्रब्लेम बायदि मोनगोन सानदों। बहुद माबा गारि दोननो थाखाय पार्किंआनो प्रब्लेम जागोन बायदि मोनदों। NCC फोरोंगासिनो नै जोंहा मास्टारफ्रा, एक्स आर्मिफोर बिसोरो। दा बिसोर फोरोंगासिनो नालाय नै एक्स आर्मिफोर बिसोरो माबा रायज्लायगासिनो, बोरै फोरोंनांगौ बोरै मानांगौ। आर्मि रिटायार जाना फैनायफोर। बे जाहैबाय फ्लेग हस्टिं खालामनाय डिजाइन। फ्लेग हस्टिं जागोन, बेहाय डिजाइन बानायगासिनो, आर'नाइ डिजाइन।
बनायगासिनो नै जोंहा बानायगासिनो दा मोजां समायदों फ्लेग हस्टिं जायगा बानायदों दङ मेन पेन्डेल बिथिं एगजिबिसन सर्टनि साजों आरो नै जाहैबाय मेन पेन्डेल दंजोबो गासिबो नै दा फ्लेग हस्टिंनि बानायनायाव बिसोरनो डेक'रेसन बानायग्रा बिसोरनो सारमोना आरो बेहाय गासिबो माबासोलै फंबाय मा सानजारां बिसम्बिनि सासे सुजुगिरि आच्छा जों सान हर खामानि मावनानै रेडि खालामजोब्बाय बे आरो आं चेयारमेन थेंक इउ बेहाय नै दा भलन्टियार्सफोरनि प्रेक्टिस सोलिगासिनो दङ सारमोना एसे बुंनानै होदो बबे बबे जायगानि आलासि गुबुन बोसोर बादिनो देग्लायबो नेपालनि बर'बो फैगोन दा बेंगलनाथ' थाखागोनानो दा बांलादेशनि बर'आबो फैनायनि लामायावनो दङ नाथाय दा बिथिंनि पलिटिकेल जेंनाया माबायदि आख' फाख' जायो बेखौ दासिमबो रोखा जायाखै आच्छा आरो त्रिपुरानिफ्रायबो फैगोन खोमा ना मोसाखावरिफोर फैगोन महाराजा ककबरकफोर महाराजा फैगोन नामा बेथ' जगाजग जानानै दं फैगोन आच्छा आरो आं खोनानो मोन्दों जोंहा भुटाननिफ्रायबो मोसाखावरि फैगोन कालचारेल टिम फैगोन आच्छा बिराद मोजां सोमोन्दो आरो बिसिनि गिदिर गोलावफोर फैनायनि फैगोन दैदेनगिरिफोर फैगोन आरो फरेननिफ्राय जोंहा मंगलनिफ्राय माबाफोर सोरबाफोर नुजाफैनो दासिम रोखा जाथ'वाखै आरो खोनानो मोन्दों आरो आमेरिकानिफ्रायबो फैगोन होननानै खोनानो मोन्दों नोंथांमोना बबेसिम बेसिमथ' आं खबर लाजोबनो हानाय जायाखै आच्छा थेंक इउ नाथाय जोंनि बे गासैबो थियारिथिया 90% आच्छा 90% अलमस्ट 80% we are getting ready आच्छा अके दा बोथोराबो खोब मोजां गासैबो मोनफ्रोमबो दालाय आफादफोराबो मोजाङै खामानि मावगासिनो दङ बेनिफ्राय नै नोंथाङा खोनानो मोन्दों दे जोंना कालचारेल डिपार्टमेन्ट रिहार्सेल जागासिनो दङ भलन्टियार्सफ्राबो नै प्रेक्टिस खालामगासिनो दं बेखायनो जोङो थि समाव गासैबो रोखोमनि थियारिथिखौ रोखा खालामनानै जोङो जोंनि खुंफुंनायखौ मोजाङै खुंफुंनो हागोन होननानै जोंहा 100% फोथायनाय दं आरो आच्छा गुड अके सारा माबा बुङो दे अके मेन गेट बहुद मोजां साजायदों दा साजायनो बाखि दंबावो नोंथांमोना नायनो हागोन दा डेक'रेसना जालांगासिनो दं लासैनो नुबाय थागोन वाव बाब सांबा मिटारजों गोजाथार मेन पेन्डेल दा दिन्थिलांबावगोन आं बैथिं मोसागासिनो रिहार्सेल खालामगासिनो दा बिथांमोनाबो सान हर खस्थ' खालामगासिनो बिथां आइजो बा जोहोलावफ्रा बिजनिनिफ्राय सा फारसे साहा 10 मिनिटसो लायो आरो बे प्रग्रामा बिजनि टाउननिफ्राय लावगाव दा नोंथांमोना फैनो हागोन सिदा बा थोंजों लामा बिष्णुपुर रड बा आनन्द बाजार रड बे लावगाव फैनाय बिजनि टु लावगाव आनन्द बाजार रड लावगाव होनबानो मिथिगोन बे लावगाव फोथारावनो नुनो मोनगोन आंगोना सेरावनो बा हाइर' सेराव बानायगासिनो बैथिं मोसागासिनो रिहार्सेल खालामगासिनो प्रेक्टिस खालामदों नै बिथांमोना सान हर काटनि खालामगासिनो बिथां जोहोलावफोर आरो बिथां आइजोफोर दा रिंकु मेडाम दं रिंसार दं बिनिसार दं थाफैनाया मैया थाफैदों